खुलुमबाय रायजो राजाफोर। दासान्दि जोंनि ससियेल मिडियायाव जाखिनि जाथायखौ लानानै दावराव दावसि दाङाबाजि जागासिनो दङ, बे बेलायाव जोंबो न'खर मोनसे हिसाबै जोंबो हौवा गोदाननि साइडनि जानानै खायसे जोंनि बुंथारनांगौ बाथ्राफोरखौ फंनैसो रायजो राजानि सिगाङाव फोरमायहरनो बा मोनथिहोनो होननानै जोङो दान्दिसे जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों जोङो फोरमायहरनो सानदों। दा बेयावनो जोंहा दाख्लैसो जिथु जालांनाय हाबा, बे हाबानि जोंहा बर गोदान हिसाबै आंनिनो असे फागिन जयबीर बर', आं बिनि निजा बिमाय। दा आवगोलनि जालांनाय जाथायफोरा जालांजोब्बाय। दा जोंहा जिथु खैना गोदान बियो गोमाना दङ। थांखालिनिफ्राय दिनैसिम खायसे दिन जाबाय गोमानानै दङ। दा बे गोमाना थानायाव जोंनि न'खर मोननै लोगोसे मोननै गामिनि रायजो राजाफोरा गोबां उसुबिदा मोगा मोगि जाना दङ। बेनिखायनो जोंनिफ्राय बेखौसो थोंजों खावलायनाय, जाय जोंनिफ्राय खारलांनाय गथ' बा खैना गोदान, बेयो दासिमबो बेबायदि थाखुमानानै थानांगौनि जेबो गोनांथि गैया। मानोना जोङो दाख्लैनो जों गामिनि रायजोफोरजों लोगोसे हजोंनि रायजोफोरजों जमा रायलायनानै जोङो थांखानाय सवालिखौ जोङो लाबोफिनला, बेबायदि मोनसे स्पष्ट खरन जोङो रायजो राजाजों रायलायनानै क्लियार काट होबोखादों। दा बेखायनो जेरावबो एसे खस्थ' थाखुमास्लायस्लाय स्र' ओंखारनानै न'आव थांनानै रायजो राजानि उसुबिदा आरो नोंसोरनि न'खर मोननैनि उसुबिदाखौ साफा खालामना होनांगौ। मानोना बेयाव नोङो जुदि आवगायनानै फैया, बेयाव जों जिखिनि समाधानखौ लुबैदों बेयो जाफुंनाय नङा। बेनिखायनो आङो गोसो गोरबोनिफ्राय खावलायदों जोंहा बिनानावखौ, नोङो जेरावखि थाया मानो न'खरनिजों रायलायनानै मोजाङै मोजां न'आव थांनानै जोंखौबो बे भेजालनिफ्राय मुक्त खालामनांगौ आरो नोंनि न'खरखौबो नोङो बे भेजालनिफ्राय मुक्त खालामनांगौ। जों होनखादों बार बार, नोङो जोंखौ लायफिनगोन बा लाबोफिनगोन बेबायदि साननानै गिनानै बेबायदि एरसोदोंब्ला नोंनि गोरोन्थि जागोन। मानोना जों मोनथिनायाव नोंबो न'खरनि मानसिजों बेबायदि मोजाङै सावरायनो मोनाखै। मानोना जों न'नि मानसि खोन्थाबोखादों जे बेफोर सावरायनायखौ रायजो राजा लाना सावरायनायखौ गथ'नो खोन्थाहर, नङाबा जोंखौ आरोबाव नागिरनानै हमखो हमसि लायफिननो हागौ साननानै थाखुमाबाय थागोन होनना बेबायदि जोङो रायलायबोखादोंमोन। दा जोंनिफ्राय बेनो गले गले खावलायनाय, नोङो ओंखारनानै भेजालफोरखौ फोजोबनांगौ। मानोना नोंखौनो लानानै जोंनि न'खर आरो नोंसानि न'खर, जाथि बंस बाय बाहागि गासैबो माने बिराद भेजालाव गोलैना दङ। मानोना दिनै मबाइल खुलिबानो बिराद दावराव दावसि बे खेत्रखौ लानानै, बे जाथायखौ लानानै। दा बे बेलायाव नोङो जि एसे आवगोलाव नोंनि स्टेटमेन्ट होदों, बे स्टेटमेन्टखौ नुनानै जोङो एसे गोसोखौ नार्भास मोननानै जोङो ससियेल मिडियायाव बेबायदि बुंनाय ओंखारनायखौ जोंनो सावरायनानै माने जोंनि साइडनिफ्राय जोङो एसेबो बुङा, एसेबो माबाया होननानै जों थाबाय थादों। मानोना दावराव दावसिया बारा जालांगोन होननानै जोङो बेबायदि स्टेटमेन्ट होनाय बे आयदाखौ जों लायाखैमोन। नाथाय जोंहा बिनानावा दय एसे आगोलावसो जाबायदि स्टेटमेन्ट होलांबाय, बेखौ जों नुनानै एसे दुखु मोनदों। मानोना जिबायदि खोथा बुंदों, जोङो गोबां माबाफोरखौ बेबायदि गावनि केरेक्टारनि सायावबो डिपेन्ड खालामना जों बुंनो लुगैया। मानोना बेबो दा सिख्ला गथ', नंगौ खाफालाव गैयाबा जाया, बेखौनोथ' होनो खाफालनि लिरनाय। जालांबाय जालांबाय। दा बेयाव दायनिगिरि हिसाबैथ' जोङो दा रावखौबो दाथिनानै बुंनो हाया। नोङो बेनिखायनो बेफोर गासैबो भेजालखौ बुजिनानै न'आव थांनांगौ आरो जोंनि भेजाल आरो न'खरनि भेजाल फोजोबना होनांगौ। आरो नों जिहेतु बाथ्राफोरखौ बुंदों, एक्सुवेलि एसेबां नंखाय बांखाय बाथ्राखौ बुंनो मोना। जोङो बेबायदि सभाब चरित्रनि न'खरनि जों मानसि नङा। दिनै जोंनि एरियानि रायजो राजाफोरा जोंनि न'खरनि बा जाथि खुरमानि जोंनि गियान आखुखौ मिथिगौ। जोङो दुनियानि एरियानो नुगोन, ओनसोलानो नुगोन, जों निजिखौ जों मिसा बुंना माथिया। मानोना दानो आंनि न' खाथिनि मानसियानो नुगोन, अबेबा गामि खाथिनानो नुगोन आं मिसा बुंदों ना हसा बुंदों। बेनिखायनो जोङो सैथो खोथाखौनो दिनै रायजो राजानि गेजेराव फोरमायहरगोन। मानोना रानिया जिबायदि जोंनि सायाव माने गाज्रि सभाबनि मोनसे बाथ्रा बुंलांदों, बेखौ लाना जोङो
माने दुखु फोरमायदों। जोंबो हायो नोंनि सायाव गोबां मोजां गाज्रि खोथा दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों सावरायहरनो, नाथाय जोङो बेखौ लुबैयाखै। नोंनि केरेक्टारनि सायाव डिपेन्ड खालामना बाथ्रा बुंनो जों लुबैयाखै। नोंबो सिख्ला गथ', नों जुदि उनफोराव हाबा जायोबा नोंहाबो प्रब्लेम फैगोन। आरो लांलाय लाबलायनि खेथ्रआव रायजो राजाफोराबो बिराद मिन्थिनो लुबैदों एक्सुवेलि हाबा लानाया बेबायदि जर जुलुम लायनाय जाखो ना बर'नि नेमखान्थिजों नायलायनानै लाबोनाय जाखो, बेफोरखौ मोजाङै बुजिनो लुबैदों। बेखौ एक्सुवेलि जोङो आवगोलावनो स्पष्ट होनांगौमोन, खिन्थु जों बेबायदि ससियेल मिडियायाव बांद्राय दावराव दावसि जानायखौ लुबैया होननानै जों बेखौ जों निजेनो एसे सिं जाथबनाबाबो थाबाय थानाय जादों। दा बेयाव जा बिनानावा बेबायदि गनायथावै बाथ्रा बुंनायावसो जों एसे जोंनि नांथारगौखिनिखौल' जों बुंगोन होननानै जोङो दिनै ससियेल मिडियायाव फैनाय जाबाय। आसल खोथाया बिसानि न'खरफोरानो जोंनो खैनाखौ खोन्थिदोंमोन। जेसेबां बर'नि नेम निथि दङ बे नेम निथिजों लायनाय जादों। खैनाखौ खोन्थिदो, जोंनि न'खरखौबो बिसोरो माबायदि नायनो फैदो, न'खरनि गोजा नायनो फैदो। जोंबो आरामसे जाहो लोङो जोङो नेमखिनिखौ जोङो पालन खालामना हरदों। बेनिफ्राय लायनाया एसे आथुर जादों, मानोना जोंबो सानबाय आरो बिसोरबो सानबाय जे सम गैला। जोंना बैसागोनि सानब्रै ना सानबा सिगांल' बेबायदि जों सम मोन्दों। आरो बैसागो बोथोरावनो जिहेतु हाबानि दिन, आरो बैसागो बोथोरावनो हाबाखौ होनो हायोबा मोनसे शुभ कर्म जायो होननानै जोंबो उनाव बानायबाबो एखे, जों दा बानायबाबो एखे, थाखा फैसानिसो बोलो होननानै जों आथुर जोङो गावसोरजोंबो रायज्लायनानै जागोन दे, जेबो उसुबिदा गैया होननायलाय जोङो हाबाखौ जोङो लायखालिनि नेक्स्ट दिनावनो जोङो रायजो राजाखौबो लिंजोबदो, माल माथा बाननाय बेबायदि नेम निथि दङ जोंनिया। जों सानसेयावनो बेबायदि रायजो राजाखौ खस्थ' होनानैबाबो जोंबो बेखिनिखौ फोजोबनानै थांदों। आरो बेफोर जालांनायनि उनाव एसे बादा बिगिनि फैखादोंमोन लायनायाव। खायसे माने बिनानावनि खायसे मानसिफोरा जोंनि अफार टेलिफन एसे माने मेसेज होखादोंमोन, अब्लाबो जोङो बेलेगनि खोथाखौ खोनासङा जासे गावनावबो सोंबाय। जोंथ' केन्सेल खालामबायमोन लायनायखौ। बेबायदि माबा मोनसे सिख्ला गथ' एसे मोजां मोननाय माबा मोनसे भेजाल बेमेजालिया थाखायो निस्सय बयनियावबो। अब्लाबो जोङो हाबा लाखांनायनि उनाव बेफोर भेजाला जोबलाङो, बेलेगनिखौबो जों नुयो। जोंनियाबो बेबायदि मोनसे जालांगोन होनना मोनसे आसामोन। आरो लायनायनि सिगाङावनो जोङो फोथाया जोङो हरग्रानि खोथाखौबो मानिया जासे, हरग्रायाथ' नायनानै खिन्थिग्राया हरबाबो बिसोरबा जर जुलुम हरमारगोन ना मामारगोन, बेयाव मोनसे दाउट जानानै जोङो सवालिनिफ्राय स्पस्ट' गोसो गोरबोनिफ्राय खोथा मोनाबा आं लायनो होआ ना, आंनो निजा बिलाय आं बादा होनानै बेसे गोबाव दोनाखै होनबा भेजाल माबा आंनो फन हरबाय थादोंमोन नालाय मोनायाव। बेनिफ्राय नाम्बारबोथ' गैया जोंनियाव, हिनजावसानि बिदिनो कालेक्सन खालामना मोनबाय, फन थुबाय। एक्सुवेलि रेकर्डिंआवबो दङमोन, नागिरनांगोन। ओमफ्राय आंनो फार्स्ट रायलायदो बार दा ओरै जाबाय, मैया नोंसानि माबानिफ्रायबो एसे ओरै फन फैदो। आच्चा मा खोथा मार? इसोर होनदो नोङो फैनो गोसो गैयानो, हाबा जानो गोसो गैयानो। आच्चा बे खोथाया बेसे हसा बेसे मिसा नोंनि खुगानिफ्राय जों मिथिनो लुबैदो। नों जुदि नोंनि गोसो गोरबोजों फैथारगोन होनबासो जों लायगोन, आरो नों जुदि फैया होनोबा जोङो मालायनि नायना हरनायावबो जों लाया होननानै इखिनिखौ आं स्पस्ट' आङो दा रानिया नायोबा मिसा होननो हाया, ओइ बाथौ बोराइ दोङो बेखिनिखौ आं आरो गामिनि सासे मुरुब्बि जोंहा साख्रिआवला बिथांखौबो आङो खेबसे सोंथार, नङाबा उनाव जोंहासो फेजार जागोन। गोसो गैयि मानसिखौ जोङो मालाया नायना हरबाबो जोङो लाबोनो हाया होननानै बेबायदि बार रायलायनाय जादों खनथामसो। ओमफ्राय रानिया होनबाय दे फैदो दे नोंसोरो लांफैदो, आङो ओजानो थांखानोसै होननानै थिग थाक खालामबाय। आं ओजानो थांसै, आं ओजानो थांखाथारसिगोन दे, नोंसोरल' फैदो दे बिदि होननायखाय जोङो आरोबाव खेबसे रायलायलायनानै गारि गुरा लानानै जोङो इमारजेन्सि बायदि थांबाय। ओमफ्राय मोनहैनाय लोगो लोगो ओजाबो रायजो राजा मालाय लिंनानै सासे गथ' बिलाइनाय खोथा ओजोंनि न'खराबो लिंदो, रायलायदो। बेबायदिनो जोङो रायलाय होनलाय सवालिखौ जोङो सानसे हाबानि सिगां साननै सिगां जोङो लाबोनानै जोंनि न'आव दोनफैनाय जादों। बिनि उनाव जों आथुरनो बेबायदि हाबा दानबाय। आरो आखाइ हमनो फैनायखौ जोंनिफ्राय जोङो रिकुवेस्ट खालामदोंमोन बार। ओमफ्राय न'खरनि अबस्थाखौ निस्सय नोंथांमोना दा बुंबा फोथायनाय नङा। न'खरनि हालोदा फाइनान्सियेलि एसे दुरबल। दा बे बेलायाव जोङो बुजिलायनानै गारि गंसे हरनांगौबा दानि दिनाव 2-3 हाजार नङाबा जाया, माजों मा खालामगोन। दे होमबालाय नोंसोर थाङालासिनो सोरखौबा बिदा खालामनानै हाबा होनायावबो जुदि
जेबो आपत्ति गैयाबा ना बेबायदि मोननै न'खरजों रायलायलायनासो बे हाबाखौ जों फोजोबनानै हरनाय जादोंमोन। दा दिनै गथ'आ आखाइ हमनाय फैयैखौ लानानैबो एसे बुंदों, खिन्थु बेयाव जोंनि न'खरनिफ्राय जेबो माबा भुल गैया। जोङो बार जोङो जोंथ' होनबावदोंसोमोन माबा मोनसे प्रब्लेमा जोंनो पिकआप खालामगोन दे बिदि आरो जोंनो लायगोन जोंनो दोनहैगोन बेफोरबायदिमोन आरो। हिनजाव लाबोनायावबोथ' जों गारि गुरि जेबो लानो होआखै ना होमबा, जोंनि गारियावनो लाबोनानै जोङो थांफिननायनि जोङो बेब'स्था खालामना होदों। माने न'खरनि हालोदा मोजां नङा, अन्तत' जोंनि साय एसे आरो बेबायदि आरो। खिन्थु दिनै थांनायनि उनावबो बायदिसिना मायबा मायबि रां रुफानि खोथा फैदों। एक्सुवेलि जोङो दिनै हसा खोथाफोरखौनो बुंनो होननानैसो जों दसे फैनाय जादों ससियेल मिडियायाव। ओरैनो बे खैना गोदाननि नामाव अननानै सोरबा थाइसे थाइनै होलांनाय बे एसे रां दंमोन, बेयो लांदो, लांनायखौ जोङो बार बुङा, खोब बारा फैसाबो नङा। आरो जोङो जुदि बिदि मिसा बे थाखा लांनायनि थाखाय मिसा बुंनांगौबा जोङो 20,000 थाखाखौ जोङो माबा बुंगोन नामा? जों बुंगोन मोनसे 3 लाख 4 लाख लाना खारबाय होननानै हारसाफोर मोनबा सना गना लांजोब्बाय मायबा 30 लाखसो लांबाय बिदि मोनसेसो बुंगौमोन जों। 20,000खौलाय 20,000आलाय मा फैसा दानि दिनाव। आरो जोंनियाव बेखिनिनि ल'सो माबादों। जोङो थाइसेबो बाराबो बुङा मिसाबो बुङा, लांदो लाङाखै जों खिन्थु लांनायखौ बुंदो आरो। इ बले जोङो बे 20,000 फैसाखौ लाना बिराद बाथ्रा बुंनो लुबैयाखै, 20,000ल'सो फैसा इयो बिदि आरो। जों सानदो खारनाय बाथ्रा, गथ'आबो एसेबो न'निफ्राय फैनाय फैसा थाखा गैया खोमा, गारि भारा माबा माबिनि थाखाय लाना थांबाय खोमा बिदि मोनसे जों सानदों आरो सावरायलायदो। होमबाबो जोङो मबाइल आखारै जों जेबो उत्तर होआखैमोन। मानसि सासेयाथ' गुवाहाटि नलबारि खारबा रांनि आंखाल जाखागोन, बे हराव खारनाय। दा बेबायदि सानना जों जेबो बुङाखै। लांदो लांनाया फैसाया 20,000 नोङो, जोंलाय 20,000 फैसाखौलाय मानो जोंलाय मिसा बुंनो। लांबाय आरो। खिन्थु दा गाव ओंखाराबा फेजाला जिहेतु जोबा, गासै रायजो राजाफोराबो एसे रिकुवेस्ट खालामहरनांगौ जे बेयो बेबायदि खुला ओंखारनानै जोंनि फेजालखौ फोजोबनांगौ। मानोना जोङो सासे हाबा जानाय बा हिनजाव खारजालायनाय मोनसे बाथ्राया सासे मानसिनाव बेसे हजम खालामना थाबाय थाथावथाव बेखौ रायजो राजाफोरा मिथिखागोन। आरो बैसोनि बाथ्रायाथ' बहुद ओंखारदों। जोङो बैसोआवबो जोङो मालाबानो काउन्टार होगौमोन। आं होनदों एख' होबाय थानाङा, फैनानै सोंफैनां बरखौ। आच्छा नोङो 40 बोसोर 45 बोसोर 50 बोसोर 60 बोसोर मबाइलाव लिरना होनायाव मायबा दुखु मोनदों नामा होननानै। इनि बैसोआथ' जायाखै एरियानो मिथिखागोन। दयो होबायबा क्लियार माबायाव आधार कार्डफोरखौ नांगौबा दाबो हो 30ल'सो ना 30 क्रस जायाखैना 30 रानिं 30 बोसोर। जोङो मास मोनसेबो बारा बुङा, मास मोनसेबो खम बुङा। आवगोलाव होबायबा बेफोरखौ माबानांगोन। खिन्थु आं बिमायानो 45 जायाखै, बेलाय बोरै दानो 45 जानो। जा हक बेफोरो जोङो बैसोखौ जोंखौ लाजि फोनांनायखौबो जों जेबो मोनाखै। थारमाने बाथ्राया जाहैबाय मा, जोङो गथ'आ एसे सिदा सादाबो मालाय बायदि बेबायदि खुगा गोनां बांद्राय आल्टु फाल्टुबो नङा। दा गम्भीर थायो, गावसो मिथिगो 6 दिनाव हिनजाव खारजानानै न'निफ्राय लामासिम ओंखारलांनो हायाखै बेस्राया। जोंफोरबो सकाव दय रुटि गांसेखौनो जाना फोजोबबोनो हायाखै। ओरैबायदि मानसि सोंफैयो, पुरि गांसेखौनो जाजोबना फोजोबनो फैनो हायाखै। ओरैबायदि मानसि सोङो, ओरै मा जागोन, मबाइलाव ओरै जाबाय। बेसेबां उत्तर होनो। दा बेफोरनिफ्राय जोंखौबो मुक्ति खालाम, नोंसोरबो मुक्ति जा। बेनिखायनो नोङो बिनानावा ओंखारनानै बेफोर फेजालखौ फोजोबथारनांगौ। नङाबा आरो जोंथ' बुंबा माबाबा बहुत बाथ्रा दङ। रायजो राजाफोरा बिराद खस्थ' मोनदों, जों मैयाबो सावरायलायदो। नोङो नोंनि उसुबिदाखौल' सानबा जानाय नङा। बेयाव गामि गंनैनि रायजोआ ओरैबायदि खस्थ' मोनना दोङो, नोंथ' बुजियाखैनो खोमा। नोंथ' जों सानदों नोङो निजा माथाजों बेबायदि मावदोंना मावाखै, नोंखौ सोरबा गाइड खालामग्रा मानसि दोङो बेबायदि जोङो बिराद मोनसे सन्देह जादों। नोंनि ब्रेनजों बेबायदि नों मावदोंना मावाखै जोंहा मोनसे सन्देह जादों। थारमाने बहुत खोथा जोंबो मोनथिदों, अब्लाबो दा जों बुंनो गोसो गैया। जा हक जों फेजालखौल' फोजोबनाखै। मानोना जोङो नैनि अबस्थाखौ नायनानै जोङो इमारजेन्सि जोङो बिनि लांदां जायगाखौ फिलआप खालामना होथारनांगोन जोङो गार्जेन जानानै। ओंखायनो जोङो आथुर जोङो मोनसे जायगायाव एसे सवालिनिबो जों एसे लाहार फाहार खालामबाय। दा बेफोरखौ आग बारायनायनि सिगांनो बर'नि नेम बायदि मोनसे हाबायाथ' जालांबाय नालाय, बे फाथैलाय बिसिनाय ना मा मोनसे नेम दङ, बेफोर नेमाथ' नों सवालिया गैयाबा जानाय नङा। बेनिखायनो बेफोरखौनो नोङो फैनानै
स' खालामनो हायो जों बार बारांदो जों नोंखौ लाखिनखाला नों जोंखौ गिनानै खारखुमानांगोन जेबो बाथ्रा गैला जों बेखिनिखौल' स्पस्ट होनानै जोङो होनो होननानै ओंखारदों मानोना नोङो जोंखौसो गिनानै थाखुमाबाय थानाय बायदि जोङो मोनसे अनुमान खालामनानै बेखिनिखौ जोङो बुंहरथारनांगौ बायथ' जाबाय आरो जोंहा एसे आगोलावसो बिनानावा मोनसे जोंनि सायाव इलिगेसन होनायखौ जोङो एसे दुखु मोनदों बे माबा मंगलसूत्र लांनाय मंगलसूत्र लाङि बेनि खेथ्रआव जोङो एसे दुखु मोनदों जोङो मिसा बुंनो लुबैया आरो बुंग्राबा जों आवगोलावनो ओंखारगौमोन मिडियायाव जोङो बेफोरखौ बांद्रायबो मोजां मोना जा हक मंगलसूत्रआ आं मंगलसूत्र लानानैनो फैदों होनना दहाय मायबा मंगलसूत्रआ मा खोन्थिदों ना होमबा दा बेफोरखौ जोङो बिराद गोलाव बुंनो लुबैयाखै आरो माल माथाजों लानानै बिदि खोन्थिलायनो जोंनाव गोसो गैथारा जों उपाय गैयैयावसो दिनै फैनाय बायदि गथ'आ थाब ओंखारथारिखाय खोथाया जाहैबाय मा मंगलसूत्रनिया जाय दिनखालि जोङो हिन्जाव गोदानखौ हाबा खालामदो जोङो निजिनि खुद आखाइजों बायना लाबोना बेयाव हौवा गोदाना हिन्जाव गोदाननो मंगलसूत्र जा मडेलनि मंगलसूत्र गानहोदो बेयो दाबो रोखा रोखा भिडिअ'आव दंजोबो बेफोरखौ जों गासिखौबो अलरेडि नायजोब्बाय बे खालि सोनाय मंगलसूत्रआ जोंनियाव दाबो दोङो गालांदो ना गालाङाखै बेयावनो फोरमान जायो बे जों जाय खालि हिन्जाव गोदाननो मंगलसूत्रखौ गानहोदो बे एखे मंगलसूत्रआनो जोंनियाव दाबो दोङो आरो मिसा सानोबा जुदि लुबैथारोबा जों बेखौ जोङो भिडिअ'जों आरो जोंनि दा खुना गालांनाय मंगलसूत्रजों जोङो मेट्च खालामनानै रायजो राजानो जों खोन्थिजोबनो हायो खिन्थु जों इसेसिम थांनो लुबैयाखै अब्लानो बे बिनानावनियाव मा कालारनि मंगलसूत्र खोन्थिदो गावनो गानहोनाय मंगलसूत्रआ मामोन बेयो खुगाजोंल' बुंनाय नङा रोखा रोखा भिडिअ'आव जोङो 1 सेकेन्डनि गेजेरावनो जों खोन्थिनो हायो खिन्थु इफोरबायदि नांलाय खमलाय खालामबाय थानायखौ आं लुबैथाराखै मात्र एसे बुजिथो होननानैल'सो आङो बेखिनिखौ बुंनाय जादों माने जोंदि मिसा ना गथ'आ मिसा हिन्जावसाया मिसा बेखिनिखौ एसे हादारन आङो रायजोफोरा एसे बुजिथो होननानैल' बुंनाय जादों बांद्राय फेहेरनो लुबैयाखै आरो उन्दै गथ'बो सानस्लाबनो हायियाव आरो बेखौ खायसे गाइड खालामग्रा मानसि दङ होनना आं बार बार बुंबाय थाखादों गावनि खुद गोसोजों गावनि खुद ब्रेनजों बेफोर बाथ्राखौ बुङाखै दा बिदि आरो दंजोबो आसान उसान माबा माबि दंजोबो आं दा खोन्थिथ'लासै आं बेफोरबायदि माल माथा लालायनानै माबानो लुबैयाखै आङो नोंथारिखौ बुंनायखाय एसे ससे बुंबाय जोंनियाव बेबायदि भिडिअ फुटेजआ दोङो जों मा मडेलनि मंगलसूत्र लाबोनानै खैना गोदाननो गानहोदोंमोन बेयो ख्रा भिडिअ दोङो आरो बे गालांनाया दा दोङो दानि लांफिनबायना थाथै बेफोरखौ नाङा आङो नांलाया जिखिजाया गले गले खावलायो आरो रायजो राजाफोरनिसिमबो बेनो बांद्राय गोदोर इस्यु खालामदेरना होनांला ससियेल मिडियायावथ' समाधाननि लामाखौ रावखौबो साजेसन हरनाय जों दासिमबो नुवाखै नोंनिखौबो बाहाय नोंगो बायदिसो खामनाय सोरनिबा खर'खौ दानस'ना सोरनिबायाव लगायनाय मायबा मायबि नानानथा बेबायदिखौ नुनानै जोङो बिराद खस्थ' मोनो ओंखायनो रायजो राजाफोराबो जोंनि बे भेजालाव एसे बाहागो लानानै एसे समाधान खालामनायनि मोनसे मोजां जोंनो साजेसन होनाय मोनसे जोङो भिडिअफोर माबा माबि जुदि मोनोबा मोजां मोनो दाथ' जोंनियाव पेट्रल सारना हरनाय बायदिसो जागासिनो मानसिफोरनि खायसे बुंनाय माबानाय खायसे जा बबेनिबा बाजैयाथ' बोरैबा बुंथारदो नङा होमबा बोराय माराय होननानै दयो आधार कार्डखौ खोन्थिबायबा अब्लाबो जों बिराद हजम खालामना दोंमोन जोंनो बादा होबाय थादोंमोन दा जा हक सोरबाफोर बिनि लोगो लोब्बा हिन्जावसा लोगो हौवासा लोगो जायफोर बिखौ दोनदों बा बिजों सानफ्रोमबो लोगो मोनलायबाय थादों नोंथांमोनाबो बुजाय गथ'खौ जे भेजाला बोरै समाधान जागोन नोंथांमोनाबो बुजाय जोंथ' नागिरना मोनखाला नागिरनाबो मोनाखै खबरबो मोनाखै जायफोरा बिखौ दोनदों निस्सय बेखौबो दोनग्रा मानसि थागोन दुनियाव बावथ' मानसि गैयि जायगायाव थानो बिलाय मालाय ओंखायनो जायफोर बिजों लालन पालन थाबाय थादों नोंसोरबो बुजाय जों बार बार बुंखादों जोंनिफ्राय जेबो भेजाल मोना अन्तत' जोङो न'खराव थांना न'खरा लिंहरबासो जोङो थांगोन बेबायदि जों सावरायनानै दोङो आरो जोंनो हुलुस थुलुस जों नागिरोब्लाबो जोंखौ आरो गिनानै बांसिनसो माबागोन होननानै जोङो बांद्राय नागिरनाया आयदाखौबो जों बांद्राय बेबायदि हार्डलि लाखायाखै होमबाबो जोंबो बबे माबायाव थाथावथाव जगाजग खालामदो मानसिफोरजों दा खोनानाय बायदिबाथ' जों बेखौबो बिराद लुबैदो बेनि थाखायबो ओजोंनि रायजोफोर जोंनि रायजोफोर बिराद माने उत्तेजना बा
जोङो गोसोखौ बुरखायनानै दोननो हायाखै लांदोंबा सोर मानसिया लांमारदो सोरजों थांमारदो बेबायदि आरो बुंनायाथ' माबानायाथ' जेनेबा मोजां मोननायानो लांफैगोन मोजां मोननायानो लांफैनांगौ आरो मबाइल सबाइल सालायनाय जे आं बुंनो गोसो गैला जोंबो एसे रानिनि सायाव बहुत माबा मोनसे जोंनावबो नलेज फैदो दा बेफोरखौ आं बुंला आङो जिहेतु बिहाबो इयुनाव हाबा जाफिननांगोन आं बिनि केरेक्टारनि सायाव डिपेन्ड खालामनानै बाथ्रा बुंनो लुगैयाखै जा हक नोंबो नोंथारि बाथ्राफोरखौ ससियेल मिडियायाव फैनानै बांद्राय बुंनो नाङा नों बेबायदि जुदि नोंथारिखौ बुंबाय थायोबा जोंबो बायख' जालांगोन जोंथ' फैया फैया बेबायदि बुङा होननानै दाख्लैनिफ्राय जों धोर्ज हमना दोंबाय थायो दा दिनै जोङो उपाय गैथारनि थाखाय एसे जोङो फैनांगौ जाबाय आरो जोंहा बिहामजो जाफ्रामाबो बे 6 दिनथ' होनला बेखौ हाबा खालिथ' सानसे थांखाबाय हाबानि साननैबो बिदिनो रायजो राजा गामिनि माबायानो जोबाखै बेयाव जोंनि न'खरनि बा लरानि मोजां गाज्रिखौ एसां इ सानब्रैयाव इहा सार्टिफिकेट मोनथारनाय होमबा बिहामजोआ दा बिदि थानो सुखुवाखै बियावनो एसे बुंबानो जायो नोङो आफां थानो सुखुनाय मोनथाराखै सानजा सोनाब आन्दायफैजोब्बाय आंखौ दोनना फैफिनदो बेबायदि फंसे होनबाबो जोङो जमा न'नि रायलायनानै आरामसे दोनहैयो अब्ला बेफोरबायदि हाइ कायजा दावराव दावसि रायजो राजाखौ माथा गुदुं जाहोनायनि बाथ्राया फैलामोन दाबो जियानो जा आं गोसो गोरबोजों खावलायदो आं 100% रिक्स लागोन जेबो जोंनिफ्राय उसुबिदा मोना नोंल' फैनानै फेजालखौ फोजोबफै नों ओंखाराबा जोंहा थारमाने फेजाल जोबा नोंसाबो जोबा नोंसानि बिमा बिफा मैया आं थांदोंमोन जिबायदि गाबगु खुगु जाबाय बायदो बेस्रा दा बेफोरखौ नोङो बुजिनांगोन फनफोर रायलायहर फन रायलायनायावलाय माथो गोदोर बाथ्रा मोजां रायलायहर फन रायलायहर न'आव फन हर रायलायहर आरो हायोबा जोंनोबो हर जोंथ' नागिराबो आरो लाखिनो खालामो होनना बार बुंबाय थादों नों माखौ गिबाय थादों फन हर जोंनोबो नाम्बार दोङो दख' आंनियाबो दोङो दख' फन हर बेबायदि थाखुमा थानायजों नांलायबाय थानाय जि समाधान जानाय नङा नोङो सोरबा सासेखौ दाय होनो बा जों सोरबा सासेखौ दाय होलायनो नागिरबाय थानानै बेयाव जेबो जाखाया ओंखायनो नों ओंखारबो जोङो एसे बरिया न'खरनिफोरा रायलायलायबायसो बिहामजोआ थेंज्रेजेब जा स्रां स्रांथार जेबो उसुबिदा गैया बेबायदिसो जों मोजां रायलायलायबाय बेयावबो आरो नोङो थांबाय थांनानै आरो दा जाथारि बाथ्राफोरखौ बुंहरबाय थाबा जोंबोथ' खोनासंनो हायाना आरो जों नों जिबायदि बुंनो बे केरेक्टारनि न'खरनि मानसि नंखाथारा जों एरियानि मिथिजोंखो जों सबसे मानसि अनसुला मानसि अनग्रा न'खरनिसो जातनिसो मानसि नों आरोबाव साननैसो थाबा नों मोजां माबाखौ मोनबावो बे खैदिनमानखौ जिखिनि सोलिलांदों नोङो 1%बो गाज्रि मोनसे बेबहार मोनलाखै आंनि गोसोजों फोथायनाय दं नों दा जिबायदि बुंदों आंथ' माने दुखुसो मोनदों आरो दा बेबायदि आरो हाजार हाजार मानसिया नुहैयो बे मबाइलाव दा बेबायदि नंखाय बंखाय बाथ्राफोरखौ लानानै माबा नाङा जोंबोथ' बुंबा अनेक बुंनो हायो खिन्थु भुलाथ' जोङो नोंसानि न'खरखौबो नायना हरग्राखौबो बुंनोसो हाबावा जिहेतु नोंनिफ्राय जोङो बार बार कनसेन्ट लादोंमोन सोंदोंमोन जागोन ना जामारा बेबायदि नों जागोन होननानै नों फैनायावबो नोंनि भुल दं बेयाव गैथारै नङा नोङो न'खरखौल' नायना हरग्राखौल' दग हमबाय थाबाबो जाया बेनिखायनो गासिबो फेजाला जोबथोंसै नोंल' ओंखारदो रायजो राजाया मानि मांखा खालामनानै समाधान खालामो बिथांमोननि आखायाव थासिगोन खुलुमबाय रायजो राजाफोरा गोबाङानो नुखाबाय आरो मिथिखाबायबो बरा आंनोमोन आरो हाबायाबो जानानै थांबाय आरो दा दावराव दावसि सोलिगासिनो दं जेबोथ' बिहामजो जाफ्रामजों नोंजों जेबोथ' एख'थ' दावराव दावसिथ' जायाखै आरो इखिनि टाइमावलाय माथो जमा मोजां रायलायनायखौ नुवाखै माबोरै बिदि माबा मोजां गाज्रि होननानै बुंनानै थांखो एख'थ' रायलायनो मोनि बायदिसो रायलायनायाथ' गैया ना मायबाफोर जादोंमोन नामा रंजानायाथ' एख' गैया आंथ' जेबो बुङाखै गावसो मा सानखो गावनि गोसोआव आरो मा साननानै दं बेखौ आं जेबो मिथिला नोंनि सिगाङाव माबाफोर थानो सुखुवाखै मायबाफोर बिदि मायबाफोर बुंदों नामा फंसेबो बुङाखै एख' बुङाखै
साननाय सुनाय बेफोर बुंनाय जायो। सोरबाफोर बिदि फन हरनानै माबा हरनायखौ नों खोनाबायदोंमोन नामा जेनेबा बिदिबोथ' गैया फैबाय थायो थेवबाबो आं न'खरनि फैदो होननानै बारा आन्दाज खालामाखै आरो दा रायजो राजाफोरा हाजार हाजार जायगायाव नुहैबाय दा जोंखौबो नोंथारिखौनो बिसोरो बानसावबाय थाबाय दा जोंखौसो बिराद दुखु बायदि सानो खायसे खायसेथ' बिराद बुंदों आरोना नोंसोरथ' माबा दाउ न'नि दाउसो आदि लायनो अमा फिसिनो लायनोसो बिदि बाथ्रा बुंदोंमोन आगजुगसोमोन माथो नोंसोरनि दाउखौबो गावनि न'निफ्रायनो गावनियावनो दाउ दं होननानै बुंदों बेखौबो लाबोनानै न'आवनो लाफैनोसै होननानै बुंदों दा नोङो बेखौ मोनफिनबा लाफिनगोन ना मा ना लायफिनगोन ना मानो मोजां रायजोफोरनि सायाव क्लियार होनाला नांला बायदियानो आरो इयुनावबो बेबायदि खालामखागोन होननानै आं सानदों आरो बेखायनोथ' आं रायजोफोरनि सायाव दाखालिबो थांनायाव बुंखाबाय आंनो नांला होननानै बेखौ गाव खुलायै ओंखारनानै खुला खालामना होदो जोंनियाबो न'खराव जाहाथे टेनसन जाया बेखौनो लुबैयो आरो बैसोआ 45 बोसोर होननायखौ रायजोफोरनि सिगाङाव एसे मोजां भाबै मिथिनांला डकुमेन्टआ मा दङ आंनियाव बार्थ सार्टिफिकेट दं बार्थ सार्टिफिकेट न' बार्थ सार्टिफिकेट दङ आंनिया बैसोआ इमान जाखायाखै दे होमबालाय रायजोफोराबो बिराद गुदु गदा जादोंना 45 बोसोरखौ लानानै नङा होमबा सोरहाबा ओंखाम ओंख्रियानो खामलाय लांदोनो गाइखेरफोरानो गोदौफुलांजोबदोनो बे माबाखौ मबाइलाव नायै नायै दा इफोर भेजालखौ जों फोजोबना होनांगोन ना होमबा नोंनो खोन्थिना हो मोजाङै मोजां खाथियाव हो एसेनि गेजेरावसो बिराद गुलाय गुजाय जाना दं नालाय खारबायबा खारबाय जेबो नंला दानि दिनाव खारलाय खुरलायाथ' जाबाय थाखादो सेकेन्डआव सेकेन्ड जाबाय थाखादो सोरबा गथ' सासे गोनाङाबो खारदो गथ' सानै गोनाङाबो खारदो दा नोंथ' सिख्ला मानसि बे मोनसे जोंनि बर' समाजाव नेम बायदिसो जाना फैगासिनो दङ जायखौ होबथाबाबो होबथाख'नो हायाखै कारना मा बेखौबो मिथिया दा जियानो जा नोंहाबो सिख्ला बैसो जोंनियाबो सेंग्रा नोंबो साननो नाङा दे जोङो हिनजाव मोना जोंबो नोंखौ साना जे नोंबो हौवा मोना बेबायदि साननानै नोङो खना खना थाखुमाबाय थाबा बे भेजाला जोबनाय नङा बार बार बुङो खारबाबो खाराबाबो नोङो जोंनि भेजालफोरखौ सानफिननानै आरोबाव सानफिननानै बेखिनिखौ नों मावथारनांगोन जों गले गले खावलायदों खारनायाथ' मा जोङो दिनै नोंनिबो दग हमला जोंनिथ' दग गैखायानो जायखौ होनो खाफालनि लिरनाय गैयामोन खोमा खाफालावनो लिरनाय नोंसोर सानै जे जुलि जालायनायनि दा बेबायदि भगबानानो नोंसोरखौ एरायहोबायब्ला जोङो रावखौबो दग हमलायलायला मात्र बे भेजालखौल' थाबैनो गाबोननि गेजेराव नोङो फनजोंबाबो जोंजोंबाबो कन्टेक्ट खालामहर न'आवबाबो कन्टेक्ट खालामहर आरो मानसिया अपेन ओंखारनानै रायजो राजाजों मोजां सावराय बिराद खस्थ' मोनदों नोंसोर गामिनि रायजो राजाफोराबो आरो जाय मानसिया बेखौ गाइड खालामनानै लांदों गोसथोनायानो जा माबानायानो जा बेहाबो एसेबाबो दायनिगिरि जाहैगोन जुदि आरोबाव नों बेनिफ्राय गोबावसिन खालामोब्ला सोंगोन रायजो राजाफोरा नोंथ' जोंनि खोथाखौ साननांला नोंनि निजा न'खरनि रायजो राजाफोरा सोंगोन सोरनि थुनज्लायनायाव जादों सोरनि मा बेफोरखौ नों निस्सय उनावबाबो खोन्थानांगोन दा बेनिखायनो जिमान गोबाव खालामो इमान भेजाला बारायगोन गाबोननि गेजेरावनो हायोब्ला दा हरनि गेजेरावनो ओंखारनानै मोनसे क्लियार जाना थानांगौ बेखिनियानो